रायजो राजा नोंथांमोन आरो आइ आफा बिदा फंबायफोर आंनि हिन्जावखौ जाहाथे गामिफ्राव अबा सहरफ्राव अबा प्रदेशफ्राव नुबाय बायोब्ला हमनानै आंनो जाहाथे आंनो खोन्थाहरनो हायो अननानै। खुलुमबाय बयखौबो फिन खनसे आंनि गोदान भिडिअआव बरायलायबाय। लोगोफोर दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे आपडेटखौ लानानै फैलायबाय लोगोफोर। बे आपडेटआनो जादों नोंथांमोना थाम्बनेलखौ नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादों जानांगौ दिनै आं आपडेटखौ मानो थाखाय बा दिनैनि भिडिअखौ आं मानो थाखाय लाबोनाय जादों। लोगोफोर बे भिडिअआनो जादों सासे बर' आइजोआ माने खारलायबाय आरो गावनि हौवाखौ गावनि गथ'खौ। बे आइजोआ 3 गथ'फोर दंमोन, सासे हौवासा आरो 2 हिन्जावसा। बेखौ गारनानै माने खारलायबाय, गुबुनजों खारबाय। लोगोफोर जेब्ला सेंग्रा सिख्ला लाभ स्ट'रि जालायो हाबा जालायनि सिगां गोसथोलायनाय समाव ओरैबायदि माने नुवाबानो थानो हालाया बेफोरबायदिथ' जालायखायो नालाय। ओमफ्राय बुंनायफ्राबोथ' बाब आं नोंखौ दानो लानो हाथ'वालै, थाखा फैसायानो गैया, आं नोंखौ माजों हाबा खालामोबा, आं मिथिया, आंखौ नों लांखानांगोन, आं रावजोंबो थांखाया, थाखा फैसाखौलाय मानो नांगौ, आंनो नोंखौल'सो नांगौ। बा बेफोरबायदि होनलायथारो सिख्लाफ्राबो ओरैबायदि माने आमथा आरोना। ओमफ्राय खुद्रिफालायथारसिगोन आरोना, आं नोंखौ दानो लानो हाथ'वा, आं नोंखौ बोरै लागोन होनब्ला एखेबारे खुद्रिफालायथारसिगोन आरो गाफ्लालायथारसिगोन। नों आंखौ लानो हाया, नों आंखौ थगायनो नागिरदों, बेफोरबायदि माने गोबां बुंफ्लालायथारो। जेब्ला समा फैसिगोन हाबा जानायनि, हाबा जासिगोन सानैजों, हाबा जाखांनायनि उनाव जेब्ला 2 गथ' जागोन बा 1 गथ' जागोन, बे समाव गोसोफ्रा माने एखेबारे उल्था फाल्था बार सिमब्रेनाय बायदि सिमब्रेला सिमब्रेलि बेलथायनानै उल्था फाल्था जाला जोबसिगोन गोसोआ। गोदाव सोराव जानानै माने गोदान बिदिनो इन्टारेस्टआ बेलेग जालांबाय थासिगोन आरो ना, गथ' ना हौवा माने गारि खारनाय जासिगोन आरो। जेब्ला 2-3 गथ' जायो होमबानासो माने आरो फिन रमान्टिक, बै सेंग्रा समाव जेसेबांखिनि रमान्टिक जस दंमोन बै रमान्टिक जसआ माने जाफिनसिगोन आरो मानसिनि गोसोआव। बेफोरबायदि जायो। दा लोगोफोर दा बेफोरबायदिखौ बोरै हमथाबावनांगौ, माजों हमथानो राहा दंबावो? लोगोफोर कमेन्ट खालामनानै फोरमाय। बे आइजोआ खारलायबाय नै, गावनि गथ' 3खौ गारनानै, हौवाखौ गारनानै खारबाय। दा हौवाया मा बुंदों नोंथांमोना नायनानै मिथिनानै लादो आरो लोगोफोर। नैबे आइजोआनो आं स्क्रिनाव होदों सावगारिखौ लोगोफोर। आरो हौवाया खावलायदों बिथांखौ जुदि सोरबाफोर नुयोब्ला बिथांनो खोन्थाहर बे कन्टेक्ट नाम्बाराव, आरो बिथांखौ जुदि सोरबा खोन्थाहरोब्ला बिथांमोना लायनो थाङोब्ला बिथांमोननो जाय खोन्थाहरग्रा बिथांमोननो एसेब्लाबो माने बान्था होबोगोन होननानै हौवाया फोरमायना होदों आरो लोगोफोर। लोगोफोर नोंथांमोना सोरबाफोर नुसनबायोब्ला खोन्थाना हरदो आरो बे कन्टेक्ट नाम्बाराव लोगोफोर। 2 नं महनपुर, बिसमुरि 2 नं महनपुर गामिनिनो पुष्प बसुमतारीनि हिन्जाव, आंनिनो आंगो सहायना बसुमतारीया आंखौ नागारनानै खारलांदों दाख्लि बुधबार 3 थारिख खालि। माने ओइदिनखालि जोङो मोनायाव आं बुंदोंमोन गाबोन आङो आलि खोहैगोन होनना बुंदोंमोन। गावनो थांनो थिनबाय। फुङाव आङो सिखारनानै आलि खोहैबाय। बे खोहैनाय समाव 12था टाइमाव आङो बुंहरदों फन हरनानै, मा ओंख्रि संखो होनना बुंनायाव, ओंख्रिया आलुजों सिब्रुजोंसो होनना बुंबाय। होमबालाय बयलारा लांफैदो होनना बुंबाय आङो। बयलारा जोंनिनो दखान होनाय खाथियावनो बयलार फानो, बेहाय आङो लांफैहोबाय 100 थाखानि। गावनो बयलार लांफैदों होनना बुंबाय। लांफैबाय, दाना बयलारजों सिब्रुजों आलुजों संबाय आङो, जाफैदो होनना बुंबाय। टाइमानो जायाखै, आं बोरै जाहैनांगौ होनना बुंबाय आङो। दाना बेहाय बुंहरबाय खयथायाव फैगोन नोंलाय होनना बुंहरनायाव 11:30 जाखादोंमोन। 11:30 आङो गदोंमोन, आं थगायहरदोंमोन। आङो आदैनाव जुमाय एसे लोंदों, ओमफ्राय बेहाय आङो आदैनाव हाबदोंमोन। आदैनाव हाबनायाव आं थांगासिनो होनना बुंहरदों। ओमफ्राय बेहाय मानसिया न'आव देलायजोबना दंखायोमोन आरोखि। गाव दा ओंखारलांनायाव ड्रेस गानलांदों जा बेनो, बेखौ गाननानै गाव न' सिङाव देलायना दंमोन। रिल्स लादोंना फट' लादों आं बेखौ नुवाखैमोन। आं न'आव फैनाय लोगो लोगो साइकेलखौ आङो लामा सेराव दोनदोंमोन। आङो हिन्जावा सिगां समनिफ्रायनो दस्राजों फेसबुक वाट्सएप खोथा दंबावो। गावनि लन लानाय लेखा बुक आरो फैसा लननि 6,000 आरो माइरं दखाननि माइरं बस्थानै आरो गुन्दै बस्थानि थाखा गासै 5,500 दंमोन माइरं फाननायनिया, आरो लननि 6,000 दंमोन। आरो आंनि आधार कार्ड लेखा बेखौबो लानानै बियो खारनाय जादों। बेनिखायनो आं दा हिन्जावखौ नागिरनांगौ बायद' फैदों।
आरो साफ्रोमबो रायजो राजा नोंथांमोन आरो आइ आफा बिदा फंबायफोर आंनि हिन्जावखौ जाहाथे गामिफ्राव बा सहरफ्राव बबेबा प्रदेशफ्राव नुबाय बायोब्ला हमनानै आंनो जाहाथे आंनो खोन्थाहरनो हायो। अननानै आंनो खोन्थाहरनो हायोबा आंनि हिन्जावखौ हमनानै खोन्थाहरनो हायोबा आङो खरसाखौ एसे बान्था होनाय जागोन आरोखि आं हिन्जावखौ लायनो थाङोबा रायजो राजानो। थेंक्स, आं बेयावनो फोजोबनाय जाबाय।